Long live! Long live! Long live! Ramatha, long live! Long live! Long live! Bubagara, long live! Long live! Long live! Bubagara, long live! Long live! Long live! Tikasa, long live! Long live! Long live! Tikasa, long live! Long live! Long live! Bubagara ke! Bubagara ke! Bubagara ke! Bên là cái con từng thay đây hai bên là cái con từng sinh lại cái này ini baik kan sama dia Adi ke bukan Ozorago 12 tarik hari ayang yang hakole ya gei sengput rolanya sak hari rolanya bosi angte kok bang salia ane kok sagani ang thanglia ya kisi sukom narang mani bisingo ani kabang manu bulboran tongwi manu boni bangi jotono nakapsana bobagara ayuglok thung tipramno tha ayuglok thung খাইয়ে जों এক লগেনে চাকরি খাইলে মানে 30 বছর আগে হংকা তিনি তাবো অন্য হতে আসুকটা কবাকমা তাবো অরা ব্লক নি তো অর নিগো তেবু তো অর নিগো রূপিনি তঙ্গু দেববর্মা তঙ্গু হংকা তে রিয়াং তঙ্গু जों मोखां नायै सोरबा देबबर्मा सोरबा जमातिया सोरबा रुपिनी और नगो रुपिनी रक तंफानो मस रक तंफानो कोई रोइना मैया सुनो का तमा ह वानसा रक तमा ह तिप्रा हाय हे दबा तिप्रा सा हे हनु सुनो का तिप्रा हनु जिन बरक न हका वानसा रक तमा ह तिप्रा जात हाय हे दबा तिप्रा जात माने त्रिपुरानी जे हानि तुसा त्रिपुरानी नकफां बननु तिप्रा जात हनु जोंका बन खाना थकबे एफां नाय किन्तु तागजमान आसामनि बरना तमा ह आसामिस पश्चिम बंग बा बांग्लादेशनि बरना तमा ह बंगाली मणिपुरनि बरना हका मणिपुरी हाय हतै ताबो त्रिपुरानि बरना हका त्रिपुरासा अमनो प्रमाण खायो अमनो जोंनो साइरगु जे त्रिपुरानि नकफां हंके जोंसै हानि नकफां गरिदा तमानि माले जों नायनाय थांथे त्रिपुरा अमर राजानि राज्य दं मानसि त्रिपुराबो जों जत साइमानो जे 184 जना राजत्व फ्लाइट थांखा बुसुक बसर 5125 बसर ओ महाभारत रामायण जुग सासे और राजा से और नो शासन खाइथां बनि परे ओ राजा ने आमलाव हायनो ओ फातानि राजा रकर नो फाय आक्रमण खाइफै आफ्र विशेष खायै सिनि जमातिया रकबाय रियां रक्सि रायकसाक रायकसम हिनै राजानि सैन्य रंगै युद्ध रलायै ओ त्रिपुरा राज्यनो जों रक खाखायनारो हाकेसे त्रिपुरा राज्य स्वाधीन राष्ट्र तक मानसि राजामाल राजतंत्र तंत्र बनि परे जखन भारत बाय त्रिपुरा राज्य जगुंखा 1949 साल आफ्रनि परे हिंका जों त्रिपुरानि बरक रक बुट रनानि मास एंखा 1952 सालनि सिनि त्रिपुरानि बरक रक बुट रनानि मास एंखा बुट रगो आफ्र तब चिनी बरक कांग्रेस न वोट रखा कम्युनिस्ट पार्टी न वोट रखा बीजेपी न वोट रखा रवि बरन चीफ मिनिस्टर बरन मंत्री बरन मुख्यमंत्री चा रखा आं हंका राजनीति नि कक बेसे साइमेया आं हंका शुद्ध दफा नि नीति चिनी फदा चिनी दफा बाके हानानि नांनाय बाके हानाय जानाय बनस आं सानाय राजनीति नि कक आं बेसे साइमेया তিনি অর নিগ
आंगो अर महारानी बाय गोरों जाथिदौ आनि नाय सुधन्यपति जमातिया अर तुई हतंनिसि ओ क्षेत्र कुमा सरक माने बरनि बुथु एके जों सराय फराफोन अरनिगा तुई हरसं रबाय मा फायो थाङो उमिता गताबो अरनिगा आफरसं नुगु अर आसे लामा रखाया হয়তো অনেক বছর পরে তাবো ওংখা তেজপুর তাও অরণি সভাপতি যোগেশ বাবু বাইখাম্মা সালাইবত ইঞ্জিনিয়ার পিডব্লিউডিও চাকরি খালাই থাইকা বনি অবদান অনেক দङ এর দিকে লাमा सुना जागमानि बाङैता हाइन माङै যারা লেখা गोरों যারা অফিসার फैनाय बरंनिबो अनेक पावार दङ ओंखाय राजनीति खालायफानो যদি অম হাইকা রাজনীতি খালাयै ক্ষমতা थांमैया ক্ষমতা नामैया हंगा एरियाबो डेभलपमेंट खालामैया हंगा ताबो आनि कहंगा हाइसि जे सिनि त्रिपुरा राज्य राजामालनि चिनि बरक हानि नकफां जे जागा फानो नकफांनि थाइमानिसि ताबो भारतबर्षावै मिलिमानि परे ताबो चिनि बरक हातानि बरक फाइते चिनि बरक नक थाइकमा लाइखा नक हुक कमा लाइखा तंगानि चागानि केसहेबनि थांखा शर्ट के थानानि हंगा चिनि त्रिपुरा राज्यनि राजधानी राजानि राजा खरतंमानि प्रथम अमरपुरसि अमर मानिकनि आमाल राजासि कथमा पुखुरी खुक लांथांमानि बनि परे अमरपुरनि परे फाइका उदयपुर फाइका उदय मानिक राजा किशोर मानिक राजानि आमाल उदयपुर राजधानी तंमानि बनि परे थांखा ताबो 14 देवता बारी तंमानि खयारपुर आरो जागा राजधानी थांखा बनि परे थांखा ताबक जे आगरतला तंमानि आरो राजधानी निखा যখন চিনি ত্রিপুরাनि राजधानी अमरपुर तंपुर उदयपुर तंपुर चारिदिके चिनि बरफ रक राजा बाय गोरोंलायै गांदा खाय तंमानिसि अमरपुर आं तंपुर नाय नैखा যত ল্যান্ড রেকর্ডস জাগাनि रेकर्ड रंगा ताकफोनो चिनि जमातिया रियां रंनि बां साबांमा रेकर्ड सुजाक दं पर्चार सुजाक दंता हंगा ओ लैंड रेस्टोरेशन केस रक अनेक अर्डर खायजा हायफानो गोबांमा खायजाखा गोबांमा खायजागिया उदयपुराव बाहायनो दाबो मटर स्टैंड रक रियां रंनि दुकान रक होटेल रक तंबाय मानिसि ओ ताबो केपानिया ब्लॉक मनी आरो रक चिनि जमातिनि अब तंमानिसि पारा तंमानिसि हाके जों सेकजाकते ओ फायरपुराव बाहायनो जोंसि नुखा 1980 सालनि आगे पर्यन्त आरो देबबर्मा गोप्लों तंमानि ताबो मा साफानो गोरेखा अम हाइके जों तंगानि चागानि नुगानि केसे बुइथाखा हा कमा लाइखा हंगा ताबक जों राजनीति खालायै ताबक कांग्रेस न थों सीपीएम न थों ताबक बीजेपी न ताबक मंत्री सार लाइखा सार मानि परे जों चिनि बरंनि जे थाङै तंगानि जे हा मानानि जागा मानानि चिनि जे संस्कृतिनि जे अधिकार तंमानि जों जमातिया हदा बा त्रिपुराखौ जे 19टा दफा दङ 19टा दफानि जे कास्टमारि ल खालायमानि आइनो सुजाक दङ जे जमातियानि माने जानिजाजा गुस्थि जानिजाजा ट्राइबेल बरंनि समाज हंके जानिजाजा कास्टमारि ल बायसि शासन खालायजागनाय कायलायानि हंके ताबो हंके मैरेज सर्टिफिकेट बरमाना एसडीएम ऑफिस बा डीएम ऑफिस आइनो सुजाक दङ जे चिनि कास्टमारि ल अनुसारे जमातिया हदानो मैरेज सर्टिफिकेट रमानाय थैलायका हंके डेथ सर्टिफिकेट रमानाय आसायका हंके बार्थ सर्टिफिकेट रमानाय हि सुजाक दङ अब चिनि कास्टमारि ल किन्तु कास्टमारि ल पास खालायै एडीसी सरा पास खालायै रहमानि परे पर्यन्तसि स्टेट गभर्नमेंट থেকে अप्रुवल मायनि बाङै ताबो पर्यन्त बार्थ सर्टिफिकेट डेथ सर्टिफिकेट सार्भाइवल सर्टिफिकेट मैरेज सर्टिफिकेट डाइवोर्स सर्टिफिकेट रलाई मायांगै दं शुद्ध जमातियानिया যত 19টা दफानि जे कास्टमारि ल ताबो पर्यन्त स्टेट गभर्नमेंट अप्रुवल रया माने तमांखा
land allotment खालायनायनि बो बरो approval रया ADC सरक land allotment रगानि मतो क्षमता दङो हाइफानो state government approval रयानि बाङै ADC ताबो land allotment रमाया नोंनि तंखा ताबो customary law अनुसारे चिनि जों निजे certificate रमानो state government approval रयानि बाङै रमायांगै तंखा कक बरक फरायलायनायनि हिन्दै रोमान स्क्रिप्ट बाइके कक बरक फरायलायनायनि हमानि बबु रजाग्या गते राजनैतिक अधिकार लाइमेनि ताबुं नायदि अम हका विलेज कमिटी एडीसी एलाकाओ हके विलेज कमिटी एडीसी एलाकानि बायराव थांका हके ग्राम पंचायत हेदेबा के एडीसी एलाकाओ हके 587 टा एडीसी विलेज दङ विलेज कमिटी हातारो हंके 579 टा दं अमता हके 1176 टा যত एडीसी नॉन एडीसी मिली गई ग्राम पंचायत बा विलेज कमिटी दं एडीसी एलाका को हंके जे 2016 गो इलेक्शन मनि परे ता पर्यंत इलेक्शन या yang di ग्राम पंचायत थांदी प्रत्येक 5 बছर ग्राम पंचायत पंचायत समिति जिला परिषद इलेक्शन निर्वाचन खालायै कमिटी खालायै ग्राम पंचायत खालायै टाइम टू टाइम रां मानै आरो हंका उन्नयन बा डेभलपमेन्ट नङै दं चिनि एडीसी एलाकाओ हंका भोटनिया हंकायबा भोटनिया बा निर्वाचित बडी करै इलेक्टेड बडी करिनि बाङै सरकार तमा साका निर्नारबा इलेक्टेड बडी करिबा रां बरो हलिया हंका सामुं अंलिया के सबा साफार खालायजा चिनि बरक एडीसी एलाकाओ जे बरक नंमानि चिनि बरक दफा चिनि जाति तंमानि ब डिप्राइभ दङै दंखा बन्चित दङै दंखा हायनि बाङै ताबो जों चिनि हानि जे अधिकार हि सामानि चिनि सांस्कृतिक अधिकार हि सामानि चिनि कक चिनि भाषा चिनि लैंग्वेज नि अधिकार हि सामानि चिनि राजनैतिक अधिकार हि सामानि माइयांगै दंखा बन मानानि हंखाय ताबो एडीसी खामानि तेजपुरा साइथांका एडीसी माने ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल बांग्ला बाय आई इंग्रेजी बाय के हनो बांग्ला बाय के तमा ह स्वशासित जिला परिषद माने निरग निजे सी शासन खालायसिदि हमानि ककसे बा चिन कक बोलबाय के तमा ह चिनि हा चिनि शासन माने चिनि हाव एडीसी हंके जोंसे शासन मा खालायसिनाय खालायसिदि खालायनि कक किन्तु खालायनि हंका उ क्षमता रयानि बाङै शासन खालायमालिया ताबुक जमन आरो नेगो सुइजाक दङो अलॉटमेंट रनानि क्षमता रनानि कक अलॉटमेंट रनाया कक बरंनो रोमान स्क्रिप्ट परे नानि नों रनानि क्षमता रनानि कक अब रजाग्या ओ कास्टमारी लॉ ना अप्रूवल रनानि कक मनो अप्रूवल रजाग्या हाके जोंनो बन्चित खालाय दंखा सबारनाय ब स्टेट गवर्नमेंट थेके मारनाय गवर्नर बने अप्रूवल मारनाय हंगा ताबो एडीसी थेके बिल पास खालाय रहय दङो हाइफानो स्टेट गवर्नमेंट बनो अप्रूवल रगय गवर्नर बाय अप्रूवल रयांगै दंखा हंगा चिन बरक मायांगै दंखा ताबो जेमन अरनिगो निरक साइमानाय अंगनवाड़ी सेंटर बालुवाड़ी सेंटर अंगनवाड़ी सेंटर हि नंगले आईसीडीएस सेंटर बनि परे एग्रीकल्चर हॉर्टिकल्चर फिशारी बजत एडीसीओ रनानि कक दंमानि अरनिगो पारागो अंगनवाड़ी सेंटर अम ताकफा एडीसी नि आन्दार सग्याख बताबो स्टेट गवर्नमेंट नि चालक दं तार माने एडीसी एलाका गो राज्य सरकार नि चालक दं माने एडीसी न क्षमता रयाख हाइबा साइटं हानिराव निरनि हा निरक शासन खालायसिदि साइटं हाइनि बाङै ताबो चिनि महाराजा 184 तम राजा शासन खालायथांगा ताबुक गोथां राजा दंनाय बनि बुफा महाराजा किरीट विक्रम बके 185 ताबंके 186 तम राजा ताबुक गोथां दंख ताबो तो राजतंत्र लिया हाइफानो राजा निबो साबा राजानो बफाय खरां पिसा फायगा
যে ৭৫ বছর 1952 साल থেকে तब 2026 जों राजनीति बाय गोरोंलाय दङ गोरोंलायै भोट राय फाइ दं सिन बरक टाइ फाइफोरनि चिन माथायनो जों मायाङै दंखा हानि माङै महाराजा तब फायै खरां तैसा फाइगा जे तब निरक हानसाङै हानि माङै आं सागो अमर राजनीतिनि ककया आं राजनीतिनि कक साया चिन दफा थाङानि बाङै चिन हदा थाङानि बाङै चिन हदा रागानि बाङै हदा दफा जाति रागानि बाङै थाङानि बाङैसो जों तब हानसा मांसिनाय देशफोराव साइड थांखा तब हंगे गणतन्त्रनि जुग गणतन्त्र माने बरकसि क्षमतानि उत्स हंगा आरो हंगा तब भोट रलायै सि कप्लाय मांसिनाय तब हंगे सिलाय पाठानबाय जुद्ध रलायनायनि समया तब भोट रलायसि मा पाइसिनाय हंगा तब चीन बरक त्रिपुरा राज्यको जे बरक दङ पपुलेसन दङ बनि मात्र शतकरा 32 जनासि दङ बे बाद बाकी हंगा चीन बरक गया त्रिपुरा सायता हंगा तब जों त हाइस कमुनि थांगा हंगा बाहाके मानाय बाहाके कप्लाय मानाय ब हंगा तब एडीसी एलाकागो हंगा एडीसी एलाकाओ हंगा शतकरा चीन बरक तब 85 जना दं 85 जना केउ आगरतला खबजा खांकाबा चीन बरक कमुनि थाङो किन्तु एडीसी एलाकागो हंगे चीन बरक ताखौनो शतकरा 85 जना दं हानि बाङै ओ एडीसी न जे तब साहित्य शासन खायजान हमानि स्वशासित जिल्ला परिषद हमानि अमरनाथ रक्षा खालायनि बाङै हंगा तब एडीसी इलेक्शन फाइसक फाइका तब दिनै हंगा बोसोर तारिख 26 तारिख बसकां एप्रिल मासनि 12 तारिखआव भोट होनाय आरो जागावसि सभा तब जों जतन सभा नखालायजाखिन सालाय सभा नखानानि हंगा तब भोटनि माध्यमैसि सभाव नखागै त्रिपुरा मथाना कप्लाय माने तमा त्रिपुरा मथा चिनि त्रिपुरा सारनि मथा बा त्रिपुरा सारनि पार्टी त्रिपुरा मथाना पायर खामानेनो त्रिपुरा सारक पाइचा पाइ कप्लायङै निजे निजे कप्लायङै जों चिनि अधिकारनो जों आदाय मा खालायसिनाय कक इंराजि बे कायसा कक दङ जे हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ इतिहास ब गारिनि चाक्का गुरि मा हाय इतिहास हाय गुरि गई फाइ गताबक जों हयतो जों जेटा चिनि हा कमामानि चिनि कक कमामानि चिनि टाउन चामुं कमामानि बहाय ताबक जों मानानि जुग फाइखा हायनि बाङै ताबक जों थानसा खायै त्रिपुरा मथानो ताबक जों बीजेपी फो कम्युनिस्ट पार्टी फो कांग्रेस फो हि हलायनायनि समय गदैखा तमाने हमाले जों हायसो कमुङै तहा हायनि बाङै जों थानसाङै जत मिलिगै जों भोट रगै जों कप्लाय मांनाय हायनि बाङै तिनि अर जारा फाइनेर 100-150 जना जां मानि जों शुद्ध अरनिगो आसुक दंनाया ताबक जानजा न थांका हांके खाना सनि जखन समय माफ्र हांके ताखुक बुखुक दायति गुस्ति बायाचारि जतनो नमा थानाय जे ताबक जों निजारानि बिसिङाव खागजाग्लायै बागजाग्लायै तंखाय चलिया जों जत थानसाङैसो ताबक जों त्रिपुरा माथाव भोट रगै जों कप्लायङै जों माथायनो जों आदाय मा खालायसिनाय आइदि इनके कामान दा मल्लम मैके जुद्धरलाय ताबो हंगे याक्सि बेसे भोट रगैसो जों ताबो जुद्ध मारलायसिनाय सभा मान खालायसिनाय एका बन रखैसो गोबांखौ अंखेसो जों पाइलहा हाय हमानि कक्सि हायनि बाङै आइदि हंगे त भोट ओ बैलेट पेपर सापा मारो ताबो हाया ताबो हंगे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन सपाइका आइदि बुनिरक मारखा ताबो आर जागाव टिप मारनाय टिप रगै अरनिगो ताबो 11 जना प्रार्थी दङ दो 11 जना प्रार्थी 11 जनानि बिसिङाव खरकसा बाद थांगे 10 जना आङै मानो महारानी चेलागांगो अरनिगो जत पार्टीनि ताबक बीजेपी होंदी त्रिपुरा मथा होंदी CPIML हो
आरएसपी कांग्रेस आईपीएफटी निर्दल আমাকে টোটাল মিলে গই প্রায় 10-11 जना প্রার্থী নাই 10-11 जना বিসিঙ্গ চিনি প্রার্থী চিনি সিম্বল তো মাংনাই বড় নাইতুগই আমা ত্রিপুরামথা পার্টিনি সিম্বল তো আনারস পার্টিনে আনারস চিহ্ন বড় নাইতুগই 10 জনানি লিস্ট আছে বড় নাইতুগই আর জায়গা টিপ রগই ভোট রগই কপ্লাই মাংনাই कपलाई खांखाय ताबुक जां सामानि जे राजनैतिक अधिकार जोंमाय आंगि तमानि ओ 2016 ग विलेज कमिटी इलेक्शन थामनि परे ताबक 10-11 बছर नङि थाका विलेज कमिटी इलेक्शन या विलेज कमिटी बा ग्राम पंचायत जारा प्रधान जारा चेयरमैन नाय जारा मेंबर नाय ग्राम पंचायत जे प्रधान विलेज कमिटी जे चेयरमैन बोन आरोनि चीफ मिनिस्टर विलेज कमिटी नखे तमा साजा लोकल गवर्नमेंट लोकल सेल्फ गवर्नमेंट हो स्थानीय सरकार हजाक हानि मंग तब एडीसी इलेक्शन तो तब 12 तारिख अंगनाय बनि परे जून मासे तब एप्रिल मे जून मासे हंका विलेज कमिटी इलेक्शन नाय ओ विलेज कमिटी इलेक्शन हंका तब निर हर जारा तंगनाय निरंनो चेयरमैन नाय निरंनो मेंबर नाय निरंनो ठीक खायनाय बर' जागा लामांनाय बर' जागा पुखुरि खरजागनाय सोरबा तमा बेनिफिट मानाय निरंनो ठीक खायनाय गताबो महाराजा साख्लाय माने कहगा हाय जे ताबो उजे जिनि राजनीतिक अधिकार जों गत 10-11 बছर मायांगि तमानि बन और हाईकोर्ट केस रखा त्रिपुरा हाईकोर्ट शाखा गत 2025 नि डिसेम्बर मास बिसिङनो ओ इलेक्शन मार्क खायनाय अर्डर रजाकमानि पर्यन्त स्टेट गभर्नमेंट बीजेपी गभर्नमेंट बन इलेक्शन खायरलिया ताबक ओ केस न सुप्रीम कोर्ट तलांग थांगा चिनि महाराजा ताबो सुप्रीम कोर्ट माने तमा चिनि देश हनि चतनि से कुचुको कोर्ट बनि परेते कोनो कोर्ट करिखा सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया ब आदेश रखा जे जून मास ने बिसिङ ओ विलेज कमिटी इलेक्शन मा खायनाय माने चिनि राजनैतिक जो अधिकार त मन कोन मा रसिनाय गताबो जून मासे तब एप्रिल एडीसी इलेक्शन जून मासे विलेज कमिटी इलेक्शन अंगनाय ओ विलेज कमिटी इलेक्शन जों पायै त्रिपुरामथा पायै निरंनो चेयरमैन मेंबर ngै बर' जागा तमांनाय बर' निरंनो सिद्धांत मानानाय आरो जागासि चिनि हा चिनि शासन स्वशासित जिला परिषद माने आप्रचि जों माइनाय बनि परे ताबक जो चिनि हानि अधिकार रयांगि तमानि लैंड अलॉटमेंट रनि चिनि जे सांस्कृतिक अधिकार रयांगि तमानि बनके तो स्टेट गवर्नमेंट से रनाय गवर्नर से रनाय हाइनि बाङै 2028 तब 2028 अंके विधानसभा इलेक्शन फैनाय ओ विधानसभा इलेक्शन त्रिपुरामथा हाय तब महाराजाबो बासागै बन कप्लाय खालायै बन चीफ मिनिस्टार खालायै त्रिपुरामथानि बर' आरो सरकार गठन खालायै ओ जे रयांगै दंमोन आप्रचि जों आदाय खालायमासिनाय महाराजानि कहगा हायसि जे जों चिनि बरफ गत 75 बছर मायांगै दंखा बन वाइसा चान्स रखा हंकाय 5 बছर चान्स रखा हंकाय 5 बছरनो ओ जे लैंड अलॉटमेंट खायनायनि सांस्कृतिक अधिकार भाषानि अधिकार मन आइन हिसाबै सुनाय कलां थांनाय कलां मानि परे अम चिनि बरफ दफा जुग धरे नब माइ थांखिनाय ताबक जों तो हयतो अनेके बयस संबायका हयतो चिनि बयस जों नांलियाफानो हमान किन्तु चिनि परवर्ती जारा बोसाबोतै बुसौ बोथाय फैनायाव बरनि भबिष्यतनो नायै अम हायका थानसाङै जों सरकार गठन खालायमा कांकेसि हम जों मासिनाय हाय हमने कप ता महाराजानि कप बस
जों जत सामोन महाराजानि बोसाथ महाराजा बनि तंनानि चानानि नुनानि कोनो असुबिदा करै हाइफोर बनि दफाना बनि जातिनो हाजामनि बाङै बावमथाय के सैक्रिफाइस खाइ दंफाय गताबो अनेके लेंलाइक जाक तबो अरनि ताल दिनैनि सभापति जुगेश बाबु रिटायरमेन्ट थांजाक आंबो रिटायरमेन्ट थांखा ओंखाय ताबो पंखाय आदिनो महाराजा साल जोंनो सोंता निरो बोसोर थाना मुसु केबा साका आंलाय 90 बोसोर थांगाने मुसु आंलाय 100 बोसोर थांगाने मुसु केबा 150 बोसोर थांगा मुसु ओंखाय महाराजा सामानि कंकाहाय जे आंबो मा साका बोसोर थांगाने मुसु बोसोर थाङै दं बकनो बेपारिया नों तमा खालायखा बसि इम्पर्टेन्ट नों 100 बोसोर 200 बोसोर बा थां दंदि किन्तु नों निजेनि बाङैबो निजेनि बोसाबतैनि बाङैबो निजेनि ताखौ बुखुनि बाङैबो नों मुंसा खायलांमाया हांगा आमा थाङैखौनो लाभ करै महाराजा नायो जे ब जे कथां दंफ्र कथां दंसा सिनि तिप्रा सानि बाङै सिनि दफानि बाङै बा एक्टिंसु खालां थाङानि बाङै जाहाथे सिनि दफा यगथों उद्धारथों हानि बाङै मवासबै बताबो अरनो खरां फैसा दंफायो गताबो महाराजानि अंगै तिप्रामथानि अंगै आं बाहायनो अनेक बोसोर चाकरि खायमानि परे रिटायरमेन्ट थांमानि परे महाराजानो साका नोंआनो लगेरदि आं बनो ककबा रखा जे ठीक আছে आं जे आयुक्त दंसा आंनो लगरै मा थांसनाय लगरसिनाय खामानि बाङै ताबो निराबाय फोरोंलायै अरनो फाइ मा साफायखा ताबो अरनिग ताकाय 2026 एडीसी इलेक्शन नाय ओ एडीसी इलेक्शन नि कायसा कैंडिडेट हिसाबै 28 टा सीट दं त्रिपुरा एडीसी इलेक्शन ताबो 28 जना मेम्बर ताबो इलेक्शन बासाय दं ना प्रत्येकटा कन्स्टिट्युएन्सी को 10 जना 11 जना खलाय कैंडिडेट दं 10 जना खेराव खांगा 280 जना दं इनका महाराजानि कैंडिडेट जत जागानो रजा अनेक समय अनेक कन्स्टिट्युएन्सी को सालायो जे ओ कन्स्टिट्युएन्सी नि कैंडिडेट ओ कन्स्टिट्युएन्सी बरक nga नांनाय लोकल बरक nga नांनाय अनेका सालाय दङ चिनि जाति सिङा नांनाय जमातियाङा नांनाय रियाङा नांनाय मकङानि नांनाय चाकमाङा नांनाय नि साइ दं बननो मा सागोन जे जों जत मोखां नायनो खांगा जों जत थानसासै जों तिप्रा सासै ओंखाय अन्य जागानि फाइबो अरनि फाइबो ताबो जों लुका सम्राट जमातियानो मियाफ्र जों नमिनेशन पेपर सबमिट खायलै फैमानि परे लामाव मालाय लेखा तिनुबो मालायका आरो अमरपुर स्क्रुटिनि उनत मजाकाव बनो संगा बाहाय दं काहां करंग दे दं जब बसाका आने तो सॉरी तो बेसी हसे हाथालिया आंगुस मुसुग्या केतमनि आना हायनो पार्टी निर्देश रगे आंमा बसाका हि साता अंका ताबो बननो गत 5 বছর ধরে ब और महारानी चेलागांनि ब निर्वाचित कायसा प्रतिनिधि ब अरनि एमडीसी अंका और एलाकानि डेभलपमेन्ट जदि ताबो बीजेपी सरकार नायतं खांखाय अमत माताबारी ब्लॉक नि अंदर ब एमडीसी से ब जाफा खायथों ब बीजेपी फा खायथों कांग्रेस फा खायथों सीपीएम फा खायथों ब तो चीन बरं नि एमडीसी प्ले बनो तो बीजेपी बनो तो और माताबारी ब्लॉक नि बीएससी चेयरमैन खायमा खामो किन्तु खाया बियांग विप्लव घोष ब एमडीसी बंगिया एमएलए बंगिया बनोसी बीएससी चेयरमैन खायै रखांखबा बरा बबा फाइ नाय फैसिनाय बबा खायसिनाय अम हायके गैप मंगलाय दंखा माने आरनि प्रशासन बाय सिनि बरफ फोरोंलाय मैयांगै दंखा ओंखाय डेभलपमेन्ट लिया डेभलपमेन्ट तो अंग्यानो ते आरनि गो सिनि बरफ जे yok सानि कक जे अधिकार माने नि कक ओ अधिकार नि कक तो बरो साय छाया
হ্যাঁ সরকার যখন হাঙ্কায় সরকার হাঙ্কায় ওয়েলফেয়ার গভর্নমেন্ট হল জনে মানে জনহিতকারী সরকার বড় হাঙ্কায় বরং মনুষ্যনি হাঁকরাই সামুং মাস মা তাंनाय সরকারনি দায়িত্বশীল দাবো অরনেও প্রেসিডেন্ট সাপ্র বসাকা নক তাই রনাयफो खिथाय नग रयांनायफो लामा रयांनायफो सामानि बर हाके सामाया अम मानानि बाङे अम जतनि अधिकार सरकार मास मारनाय तिनि पेंशन मारनाय तिनि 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 सामुं मारनाय दै नुंजानाय व्यवस्था मा खायनाय इलेक्ट्रिसिटी व्यवस्था मा खायनाय इलेक्ट्रिसिटी तो कोई व्यक्तिगत भावे नाय मैया अर्थात तार संगे तो कई फेमिया ब्ले अमो सरकारनि सामुंसि अमो और नगो बीजेपी को कांग्रेस को दिप्रामथा बुकुनो कक्स फाया सरकारनि दायित्वसि किन्तु बनतुइसे राजनीति खाइ दंगो ताबुनि सरकार बीजेपी सरकार ताब कब नक मानानि प्रधानमंत्री आवास योजना PMAY हिंस हमनि अमोबा बनि सामुंसि बनो रनानि किन्तु बनतुइसे राजनीति खाइ दं जे चीनी दल खाइया चीनी दलिया बन नकटारदी बन खिथाइटारदी बन हाइटारदी हाइ हिनि बनतुइ राजनीति चीनी को हंगे जों राजनीति खाइया जों जे मा थाइ बर जे मानानि उपयुक्त बर बननु रनाय एवं शुधु सरकारी स्कीमनि बेनिफिट या चीनी बरकनि जे अधिकार दंमानि सरकार ताबक बीजेपी सरकार हन्दी कम्युनिस्ट पार्टी सरकार हन्दी बर चीन बरनि अधिकारनि कक्त सासे साया ओ डेभलपमेन्टनि सामुंनो तुइ सासे बरक राजनीति खाइ दंगो जेटा राजनीति खाइनायनि उचित या बर तो सरकार तो बुइ तो वोट रवै सरकार खाइ रखा आसुक रखा जतनि बाङै बर मा खाइनाय लामा मा खाइनाय दै नुंजानाय व्यवस्था मा खाइनाय खिथाय मारनाय नक मारनाय पेंशन मारनाय किन्तु बनतुइसे बर राजनीति जोंनि कमका हायसि महाराजानि कमका हाय जे जों बनतुइ जों राजनीति खालाया जों जे माथाय जे मानानि उपयोगी बरकनो जों जत बेनिफिट मारनाय एवं बनि बादैबो जों अधिकार जुग जुग धैर्य जाते चीन बरक थाङै मत वो अधिकार जों प्रतिष्ठित खायनाय जों आदाय खायनाय रय क्रांनाय महाराजानि समायके अमसि हायनि बाङै जों चीन बरक त्रिपुरासा जों जत मिलिगै जों महाराजानो लगे रनानि नांनाय चीन दफा हानानि बाङै अमर राजनीतिनि कगि अम चीन जाति चीन हदा चीन दफा हानानि बाङैसि हायनि बाङै गोदोगमा निरो आसुगै कप खाना लाइचा अनेकै साखा अंगमा साखा इबेन निरोनि बखाव जदे प्रश्न दंखा अंका प्रश्न फानसिन निरो सुङै माने चिनि वा समु चिनि नायमु के परिष्कार सि अनेक समय यो राजनीति खायजान थाङै अनेकै साव जे पास संगै थांमानि 5 बोसोरनि थांगा इलेक्शन फरो कायसासे फाइ पास माने परले फासे फाइलिया थाइ रहिम अनेक समय घटना आंलायो सालायो चीनी कंका हाइसि जों जेदिन থেকে पास संगै थाना आफ्रोनि सिनिसि चीनी सामुं आरम्भ ताबो सामुं आरम्भ संया पास जों थांमानि परेसि चीनी जे गोरोंलायमानि ब स्टार्ट नाय सारा बोसोर सामुं ताङै मा थानाय जत बाय गोरोंलायै अरनिग विलेज कमिटि गं थों अर पारा गं थों तमा सबा तमा माना नंनाय सबा तमा खायनाय ओ बरक अरनि बरक बायसि बनो हनो सशासित निजे से शासन खायनाय जों निजे से डेभलपमेन्ट खायनाय गोरोंलायै सामुं मा तांनाय शुधु सालसा सालैनि कगि अम बस्ता 5 बोसोरनि बाङैसि बनि परे हाय ते 5 बोसोर फायके हाय मा खायफिनाय अमता हायके जों गोरोंलायै सामुं ताङानि बाङै जों वासक लायजा हानि बाङै जेराव जत जोंनि जे महाराजा जोंनि जे बबाग्रा जे फारां साफायजा बनो निरक लगेर बायदि महाराजानि जे कैंडिडेट
nirok bot rani wansok baidi samai tang thangdi tei jai ti busti taku buku tongnai rokno nirok upok no tirdi kai chong kaplai khaka chini mathai chini odikar no chong adai khlaimanai amona বিশ্বাস khai nirok ra phai kereng khaimani bangai ok khana khaimani bangai nirok jotona hai hambai rogoi khulumu rogoi sibai rogoi ani kawan mathakha jotona khulumka